खोब मोनसे बर' हारिनि थाखाय मोनसे गेदेर आरो गोथार सान होननानै जों बुंनांगोन आरो गिबियावनो नोंथांमोननि चेनेलनि जुगै आङो बर' कसारि गाव हायुङारि खुंथायनि अनसाय गावारि खुंथायखौ गिबियावनो आं बिथांमोननिसिम गोजोननायखौ बावगोन आरो साबायखर बावगोन। मानो होनबा बर' कसारि अट'नमास काउन्सिलनि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि हेफाजाबावनो दिनै जोंनि बेयाव थानाय गासैबो माहारियारि आफाद, बर' थुनलाइ आफाद आरो खौसेथि बर' सुबुं आफाद, दुलाराय बर' फरायसा आफाद, एक्स BLT वेलफेयार ससाइटि, आबोब आरो अल बाथौ महासभा, ब्रह्म धर्म कमिटि, सारेन्डार NDFB दा मोनफ्रोमबो जेसेबांनाखि आफादफोर माहारियारि आफादफोर दं जोंनि गेजेराव जों जुथायै रुंसारि ब्रजेन्द्र कुमार ब्रह्मनि जिथु खन्थाइ सान बर'फोरनि बे खन्थाइ सानखौ फालिनो मोननानै आं गावखौनो खोब गोजोननाय मोनदों। दा मानो होनना बुङोबा मोनसे हारिया जुदि जौगा हारि होननानै सिनायथि मोननांगौबा बुहुम बिखायाव बिनि थुनलाइफ्रा जौगा थाखोनि जानांगोन आरो जों जुदि बर' माहारिखौ गेरेमसा आरो बयजोंबो मिथिजानाय मोनसे हारि महरै जुदि सिनायथि होनांगौब्ला जोंनि थुनलाइखौ जोङो जौगा थाखोनि खालामनांगोन। आं बिनि थाखायनो साफ्रोमबो फरायसा जेবিলাক गोदान लिरगिरि गागि लिरगिरि आं बिथांमोनखौ खावलायगोन खन्थाइयानो होन रायथाइयानो होन सल'आनो होन जोंनि बर' रावजों बेखौ लिरनानै फोसावनो थाखाय आंनिफ्राय खावलायनाया थागोन। आरो जिहेथु बर' हारिनि गेजेराव ब्रजेन्द्र कुमार ब्रह्म बिथाङा थुनलाइनि गेजेराव बर' थुनलाइनि बेलायाव दा गोबां बिहोमा होलांदों आरो बिथाङा गोबां खन्थाइ लिरदों आरो बे लिरनायनि थाखायनो बिथाङा हयथ' दिनैसिम थुनलाइनि बिथिङाव बर'फोरनि गेजेराव बयनिफ्राय बांसिन बान्था बुथुमनो हानाय मोननो हानाय सासे सुबुंमोन बिथाङा। बिथांनि जिथु खहा जालांबाय जिउ गोमालांनायनि उनाव जोंनि थुनलाइ मुलुगाव गोबां खहा जादों होननानै जों हमदांनो हादों। बिथाङा जिहेतु सासे राफोद सासे थुनलाइगिरिमोन, थुनलाइ बिजिरगिरिमोन, सासे खन्थाइगिरिमोन। बेनि थाखायनो बिथांनो साहित्य एकाडेमि एवार्डजों लोगोसे टेगर लिटारेरि एवार्डबो बिथांनो होनाय जादों। गतिके बिथांनि सानस्रिखौ फोथांना लाखिनोब्ला जोङो लिरनायनि गेजेरजों जोङो थुनलाइ सोरजिनायनि गेजेरजों जों बिथांखौ सिबिनो नांगोन आरो थुनलाइ सोरजिनाया थुनलाइखौल' जौगा खालामहोआ, बेयो जोंनि समाज फोसाबनायनिबो मोनसे गिदिर बिहोमा लायो। थारमाने थुनलाइ सोरजिनाया जिहेथु नांगौखिनि बिजाबखौ जोंनि बेयाव एसे गोबावै मोनो। फरायसालिनि जिहेतु फराफारि बिजाब फराय बिजाबफोर बेबो जोंनाव एसे लेट जायो आरो गोबां जेবিলাক गोदान गोदान बिजाबफोर लिरो लिरगिरिफ्रा बा लिरनानै दोनखानाय बिजाबफोरखौ जोंनि बेयाव मोननो थाङा। बेनिखायनो जिहेतु जों मोनसे गाव हायुङारि खुंथाय जों मोननो हाबाय बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल, बिथांमोनखौ आं खावलायगोन आंनिफ्राय जे जोंनि बेफोर ओनसोलाव जिहेतु गंफा गंफा लाइब्रेरि लुनानै होनानै नांगौखिनि बिजाबखौ जाहाथे बेफोर लाइब्रेरियाव जों फरायनो मोनो, फरायनानै जाहाथे जों फरायसाफोर बा फरायनो मिथिनो लुबैनाय मानसिफ्रा गियान बुथुमना लानो हायो। बेनि थाखाय बेफोरखौ लुफुंना होनो थाखाय जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय काउन्सिलनिसिम लुफुंना होनो थाखाय खावलायनाय थागोन। सना रुफा आरो हिरानि जुवेलारि गाननो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। दासान्दि फुजा बोथोरखाय खम बेसेनाव फानगासिनो MSCB जुवेलार्सआव सना रुफा आरो हिरानि समायना रमायना जोंख्लाबनाय जुवेलारिज। MSCB जुवेलार्सआव मोननो हागोन राजकोट जुवेलारि, कास्टिं जुवेलारि, कलकाता जुवेलारि, मेसिनजों बानायनाय जुवेलारि आरो आखाइजों बानायनाय जुवेलारि। लोगोसेनो हाबा हुखायाव गाननो थाखाय सना आरो हिरानि समायना जुवेलारिसफोरखौबो मोननो हागोन।
MSCB जुवेलार्सआनो दं क'क्राझार सहरजों नांजाबनाय क'क्राझार रेल गेटनि साखाथि वार्ड नं 5 बिबेकानन्द पथआव। MSCB जुवेलार्सजों थोंजोङै जगाजग खालामनोबो हागोन 9954273079 जानबुं अनजिमायाव।